नैबे आसलनि दारिजों बयखौबो बरायबाय बुथिया बुथि माबा माबि दंलाजोबो मैथा मैथि ओरै गासिबो मैगं बाजार गोजा ओमफ्राय नोंहा मा बायो बेगर बेला होनो गासिबो नायला बेदरा माबायदि फाग्ला ग्लाब जिबु बिला लाबोला जोब्बाय ओमफ्राय नै बेखौ सावजानोसै मा खालामनांगौ अराबो जोङा नालाय खुलुमबाय रायजोफोर दिनै आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोलायबाय भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन बेनिफ्राय ओरै लाबो नैबे आसलनि दारिजों बयखौबो बरायबाय उनथिफ्रा नायजाला दे जाबाय ओमफ्राय र' केमेरामेना बोरो केमेरामेना बिसो दिनैनि थाखाय आं खेबगोन केमेराखौ औ केमेरामेना ओमफ्राय बे मालाय थाखा खामायग्रासो जाबायलै बिजनेसमेन जाबाय औ आं बिजनेसमेन दा दतमा बाजाराव दंफैयो जों नै दा ओमफ्राय बाजार सिङाव हाबनानै मा बायनाय जायो नोंथांमोना नायलांदो दिनैनि ब्लगखौहाय इन्टारेस्ट खालामगोन आङो मा होनो आसोल मा होनबावनो दानाथ' बिजनेसमेन जाबाय बेनोसै आरो मा दङ हेडफन दङ टेम्पार ग्लासबो दङ ओरै जिअ फन नांगौबा मोनो मा जिअ फन जिअ सिमबो मोनो एयारटेलबो मोनो ओमफ्राय एयारटेलनिफ्राय जिअ कनभार्टबो जायो आरो जिअनिफ्राय एयारटेलावबो कनभार्ट जायो जुदि बायसान्स माबा उसुबिदा जायो नोंसोर फैनो हायो ओमफ्राय मबाइलखौ अर्डार होनो हायो नामा रन्जन स्ट'र औ दतमा बाजार पुलिस पइन्टनि ओरै मा होनो बेखौ खोन्थानो रोंबावला फालासो जागोन दे खोन्थाहर इस्ट ना वेस्ट होनो बेखौ नैबावहाय सिख्लाफोर चावमिन दखान जाग्रा दङ बेनि ओरै खाथियावनो औ ओमफ्राय बेनाव जेब्लायबो नै कालचार 180 नाव 250 नुगोन लामायाव नुबाय थाखायो गैया माथो बाजाराव दंफैयो नै जों दा सिङाव हाबहैसै नायजाला होनबा टट'फ्राबो दिगदार टट'आ बेनिफ्राय जों दा बाजाराव हाबहैनोसै अमा बेदर एसे बायनांगौ ओमफ्राय नोंहा मा बायो बेगर बेला होनो नायलांबाय था लाव बेगर बोथोरनि आबाद होनबा आरो दिनै बारा मानसि गैया सिङाव हाबहैगोन र' बेदर लाबायमोन बेदरानो मोजां गैया ओंखायनो बेदर बायनायखौ खेबासो प्लास्टिकआवनो खेबबाय ओमफ्राय नैबेहा माबा मा होनोमोनलाय बेगर बायनो नागिरदों मा बायो दखानखौ नागिरबा मोना दे नैबावनो मोनगोन ना लोगोफोर दा नै माबा मा होनोमोनलाय दुन्दिया बेगर लानो नागिरबाय दुन्दिया बेगर लाव बेगरा बोरो लाव बेगर लानो नागिरदों गासिबो 10 थाखा बारा नाङा ना आसोला नै मुला लाबाय बेसेबां लाखो आधा केजि लाबायना मैगंफ्रा नै मा दं ओरैथिं मा मैगं दं नै लागाव माबा पटल फान्थाव स्कुवास खांख्रिखला टमेट' माबा माबि दंलाजोबोसो बेसेबां फवा बेलाय टमेट'आलाय हा बेसेबां होनदों हा 20 थाखा 20 थाखानि नालाय नै 6थाल' मोनो थाइबा 6था माने अमा बेदरजों दा माबा बुथिया बुथि माबा माबि दंलाजोबो मैथा मैथि ओरै गासिबो मैगं बाजार गोजा गासिबो मैगं बाजारजों मा मैगं दङ थैफ्राय दंलाजोबो बेरायखौनो हाला ना दतमा बाजारखौ दा देरसिन जाजोब्बाय औ मा लिटिल बय आं बानायाखै होबाय आं जिअ'नि माबा मोनसे लोगोफोर आं बाजारनिफ्राय न'आव सफैबाय बिनिफ्राय नै अखाफ्रा नायदो अखा हानाय बाजाराव सिजाजोबलायलायनाय ओमफ्राय दा नै आंना नै अमा थफ्लाया अमा बेदर थफ्लाया बेखौ सावजानोसै आं हारसिङै माथो होबाय सावजानोसै होबाय नों नै गासिबो नायला बेदरा माबायदि फाग्ला ग्लाब जिबु बिला लाबोला जोब्बाय ओमफ्राय नै बेखौ
सावजानोसै मा खालामनो अराबो जोङा नालाय बेखौ दा मोनायाव एवनोसै ओमफ्राय नैबेखौ दा एसे होना जानोसै ओंखामजों लागावनोसै लागाव अरखि दंबा साबसिन जागौमोनलै अरावसो जाबायना बेजोंसो ओंखाम खहाबो लागाव दा नै मोनहां मोनहां जाबाय खामजोब्बायसो माथो सेक होनाय नङा नालाय नै अब्लाबो बेखौ सामब्राम गुफुर सामब्राम पियास बानलु होनानै लागावनोसै जाथ'बाय दे लोगोफोर दा नै लागाव सामब्राम पियासजों बानलुजों होख्लायग्रोबाय बेदरा एसे खाथियाव देखायबोलै हाख्लाबबाय फिसा फिसानो सेक होनाय जायासै आरोना जिखुनु जाया सावनायसो जाबाय सावफ्रामनाय लागाव नोंथांमोनहाथ' मिन्थिखागौ अमा बेदर सावनाय हांनाया बेसे गोथाव जायो हाब जौ बेदरजों जौजों बरिया जागौमोन दिस फिनायजों ओंखाम खहाबनायनि आंनोथ' जेबो नाङा ओंख्रि नाङा आंनो बेनो थोयो जाला मेगना नै मोदै गलायलायबाय सामब्राम पियास हाबनाया लागाव ओंख्रिया नै ना गोरानजों मैथाजों ओमफ्राय नै अमा सावनाय ओमफ्राय नै आलुमोन बेयो आं बारा लायासै मैथाजोंनो बरिया खहाबखागोन लागाव नांगौलै एसे गोथां बुस्थुखौथ' बायनो हाखाया अमाखौ हयले बायनानै लाबोबाय दिनै खनसे गलाम नालायब्रा माथो जानोसै बानलुआनो आलुआ फाग्लासो